लंपेन्ट गानना बोसाबलैला खिनो ओंखारो फिन रिजुल दैमारि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे जेसेबां हायो शेयार खालामनानै हो आरो लाइक खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जेब्लानोखि आङो भिडिअ गोदान हगारगोन अब्लानिया नोंथांमोननियाव नटिफिकेसना लोगो लोगोनो सहैनाय बायदि। आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों बेनो जाहैबाय आङो गथ'फोरजों दान्दिसे आङो रंजानो मानो होनोब्ला जाहा स्कुलफोराबो कभिड-19 नि गेजेरजों दासिमहालागै खुला जायाखै बन्द'यैनो दंथ'यो बेनिखायनो आङो गथ'फोरखौ एसे इन्टारेस्टिं खालामनो थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। जों दायो बिसोरजों गथ'फोरजों जोङो गेम गेलेगोन नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। लेट्स गो स्टार्ट। नायनाङा दे साबखां जादो दे खेवना जादो दे हायाखै माथो नोंसोरो दे जादो दे जादो दे पारिसे जादो जिलि जादो जाखांबाथाय रंजा रंजादो इसिं रंजाबाय एबार बे टिंआव जायनो गन्दो बुफायनो हायो नैबे ललिपपखौ मोनजागोन दै एबार बे ललिपपखौ मोनजागोन दायो खाखाबाय मोखांखौ
Haide. Udah. Hello. Hey, habai. Deh. Bilai. Hey, bubau. Nah. Ra mày đi ra mày. Jo kosong Jo kosong hei gila bisoरो hei gila bisoरो gila बिसोर गैला खारदो नोंसोरो खारदो याव जना थादो दै ज गसं ज बेटिबाय गसं ज गसं गसं नैबे हाबाय हायदो सोर मोननै नै आर सासेयालाय हायदो नै बिसोरो हाजोब्बाय आरो लंपेन्ट गानना दा मोसासना बोरैबा नुयो लंपेन्ट गानना मोसासना बोरैबा नुयो है लंपेन्ट गानना मोसासना अयथासार नुयो लंपेन्ट गानना मोसाफ्लेला खिनो ओंखारो Bốp giờ này cứ thông rồi nè Nơi giờ này bán lại Nhiều đi Nơi giờ này ba Nơi yang ni Thế nhiều cứ thông rồi nè giờ nè Hả Bây giờ đang lúc kia Bố đen lên cứ bây giờ đi lúc kia Musabi Lollipop So दिनै जोङो बेबायदि ओरैनो इन्टारेस्टिं जायाखैब्लाबो गथ'फोरखौ लानानै एसे इन्जय खालामबाय जुदि नोंथांमोना मोजां मोनबायबा अननानै जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा फारिनाय थाबाय बयनिसिमबो गोजोनथोंसै आरो नेक्स्ट भिडिअआव आरो लोगो मोनबावगोन होनना आसा फारिनाय थाबाय